हामबाय तिनी बुबाग्रानो जों अरमानै बेलायखाय खातं थगो समय बेलाय शर्ट आबुनि बागै बुबाग्रानो पैलानो खुलुमैनाय ताई जत्तनो पाइफले हामजाक माताय चौबानी चिबाय जों तिनी साइमानो बुबाग्रानि याकबाय थांबाय चिनि बीर जवान थै थानायनि मांथं न खुलुगैरिखा बेलायखाय खा खामो चिनि बीर जवान न मुइतु खायै ब 15-16 बছর চাকরি খাইমানি উলনো ব তিনি জম্মু কাশ্মীর থাঙ্গै ব থৈনাनि नांखा बिनि लांमा चखा फियाबा अब तिनी बेलायखाय घर बंगौ बेलायखाय खाथनजाकनि बिसिंतै ख्लायनाय तिनी बरम गोनां चित्त देबबर्मा बिनि बिहिंनो याकारै कलांफानो बिनि फला ताबुक थां तंखो जोंबाय ताबुक चिनि बिनि मांथं कायरिखा ओ मांथं कायजाक जतनो साइमानाय अबचित्त देबबर्मानि मांथं फियाबा जों बसर बुरुम बुरुम बिनि मांथंगो फायै जों खुम्बगलायनाय ताइ कायसांगाय तिनि बरम गोनां चित्त देबबर्मानि बिहि जे बुसाय बनो याकार कलां थांपानो बिनि बुसाजोग मांनै तंगो बोक्राजोग बोक्रा तंगो बोक्राजोग बोक्रानो तुइ दुलै बुसारकनो तुइ दुलैनाय पराशुना खलायरि तरि जाओ बनो बेलायखाय पाइप्ले हामबाय मारो ब बुरि बरक फानो खा थनैनाय बुसाय गरि फानो अमहायखाय खा थनै खा रागै ब तंमानि बागैनाय फायदि राजनीतिनि बिसिंतै ख्लायनाय सानानि मुचंगौ तिनि बुबाग्रानो हामिया चाया सानाय पाताल कन्ना आं अर स्राय स्रायखौनो सानाय पाताल कन्नानो आं चेलेन्ज रिसावो पाताल कन्ना TWF बाय नों चेलेन्ज खायफायदि बुबाग्रानो नों जे कक सामानि लाथा बाय रिफ्रिक मानि दुन दुन के हिनि कक सामानि ननसे नायतुक नायचों नों ताङै निनि पारो फाय तंना गया नों ताङै हुजागै तंना नां पाताल कन्ना नोंसे ननसे जों नायतुगै तिख्लायनाय लाथा बुसुक बांनाय दियाफोरो ननसे नायतुक तिख्लायनाय नों ताङै खारै दं खाजानि माफाते दाखु बुकुकजों और वो जराक्रै जों बुबाग्रानि कक्स जों खोनानाय बुबाग्रानो जे हामिया चाया सानाय जों कुनु दिन हजामंया बनसे नायतुगै जों तिख्लायनाय आ कक्स सानानि मोचंगो बारा कक्स सालिया बुबाग्रा आयोग लगै तंथन बुबाग्रा आयोग लगै तंथन तामनि हिमालय जों साइमानो चिनि रामचंद्र गातो जखन गरिया पुरो बुबाग्रानि याप्रि बारगो जों आप्रचिन पारानि बररो जतनो सालायो चिनि आमचाय रामचंद्र गातनि बररो बुबाग्रानि याप्रि बारग माने बागै वातै वाखा जोंले प्राकृतिक न नासिगै वातै न नासिगै माइ मा बरो ताकालाय खाय हा कुचु कुचु फान माइ बरबाय खाना बुबाग्रा हापाय माने बागै जों माइ मा बरखा माइ बथायगा ताबुक माइ राय तंगायो जत्तनिनो माइ हामका आबो बुबाग्रा चिनि रामचंद्र गातो याप्रि रिमान बागै रामचंद्र गातनि बररक ताग माइ खुलफलि नाय तिनि से साइमानो आरनि सिमे बुबाग्रानो खुलुममानि अरब खुलुमफायो बुबाग्रानो किसिसा बिनि साकमा तांखाय बिनि याकुमा तांखाय बिनि गानाव मा थांका बनो खुलुमकांखाय अबो एतामे आयोग बारि फो पाप मुचनुं फोन बुबाग्रानो खुलुमकाय पाप मुचनुं हिन सालायो हायनो आबनि बागैनो बुबाग्रानो गलाय खुलुमलायो पाताल खायताम कक साइदं नायदि जे जागाव बुबाग्रानो खुलुमकाय पाप मुचनुं हुंकाय पाताल हुंकाय ताम कक साइदं ब्रेखा अपोजिट तामनि हिमालय फायदि ताखुकताय बुकुकजों जों साइमानानि नांनाय बुबाग्रानो लास्ट फाइट 2023 अबनो जों जतनो नासिंगै दङ नरकबो नासिंगै दङ आ जराव नरक 6 जागा तिब्रिदि हिनि कक कचारै आनि कगरनो मुथाका हामबाय जतनो खुलुमबाय।